दा मावफुंजोबबोनानै जोंहा जोबथा मोनसे हाबाफारि दङमोन जे बिथां आरिमु जोहोलाव गपाल चलिहारिनि खाम्फायाव मोनाबिलिनि आलारि बाथि फोजोंनाय दा बे आलारि बाथि फोजोंनायखौ कनभेनर बिथांमोना गेदेर जोंसार ग्रुपनि लोगो आफादगिरि जानानै खावलायनाय गिबियावनो मोनाबिलिनि बयनिसिमबो सिबिनाय हामलायनाय जासिग्रोबाय। आरिमु जोहोलाव गपाल चलिहारि बिथांनि दिनै गोथार सारादु खुंनाय हाबाफारि आरो फुंनिफ्राय लानानै दासिम गोबां हाबाफारि बारबोबाय जोंहा आरो दा जोबथा मोनसे हाबाफारि गपाल चलिहारिनि गोसोखांथियाव बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आरज खालामनानै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद बर' सिनियर एस'सियेसन आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंनि बान्दाय आफादनि गुबुन गुबुन थानाय दैदेनगिरि बिथांमोन Ship Ada sulit itu oh yang roll malah terkena ini plastik